Bason rok, rimang lak buku rok yang kau lak kau rok. Dia berayah kerasi di zaman sejotono. Kami bawa besar zakat no 2 minit, pasta angke bondo. 1 minit setong siu, 1 minit angke se bondo thana. 1 minit to pairi gua na. Cini tabuk, ya kau jorak kerja. Hardly সময় তঙ্গ 9 দিন 9 দিনও जोङो जे तंनाय बा पारा बिसिं बासं जे तंनाय जों सिद्धांत नाना नांगौ 9 दिनও चिनि तिप्रासारकनि थिनां फ्यूचार जों बर' तलांनाय 9 दिनও যদি जों ताबुक चेंज खायना थांया हंकाय जों ताबुक যদি चेनै थांगौ हंकाय बुबाग्रा ताइ चिन बागै बासायानाय बुबाग्रा बासायांगै चिन बागै ताइ कुनु लीडर त्रिपुराव गरै नरकताम वानसुक साइनिया आंले वानसुगु बुबाग्रा करेंगे जों जत 00 बुबाग्रा बुसखां तमा बागै सिंसे चिनि भेल्यु दं त्रिपुराव बुबाग्रा करेंगाय ताबु बखरक्ति सबै जों कक्से साइनिया आसे समय आमबागिना साना थानाय आं 16 तारिख आनारस मार्काव बुध रुइ जदि आनो खोप्लाय खायो अंकाय 2 तारिखआव 2 तारिखआव आं खोप्लायंगु माने न बुबाग्रा खोप्लायंनाय बुबाग्रा खोप्लायं खामाने न चिनि हा yok सानाय हा खसोगु तमानि हा सेनारना नांगौ तक्सा वासा पन्सा जों उना सेगलाय नालाय मानो बिनि अधिकार नों माने न लामा करै नों लामा माननाय सरकार नन लामा रनाय हा से करेंगे नों लामाले बियांते सनामनायबा चिनि अर बुइसे हाबै थांथायनाय चिनि मेजरिटीनि जों तो माइनरिटी ओंखानो ताबुक ताइबो पार्सेन्टेज कमी थानाय 10% नङि थानाय आपुनि नों बर' थाङि सानैनायबा बुआग्रा नबो सानै जों ताइ माया गभर्नमेंट ऑफ इंडिया नबो सानै जों चिनि अधिकार माया बरफ जेरि आबनो फाइनल डिसिजन नि जों माया जागनाय आमबागिना आं सानाय बुआग्रा न खोप्लाय खायदि आनि मोखां नासिगेले भोट तारेदि बुआग्रा पाइखांगेनो जों पाइखा बुआग्रा सावो যদি जों सरकाराव फायखांखाय इमिडिएट एक्शन 10 হইতে 15 দিনनि बिसिं जों कयेकटा स्टेप नानाय जेनि जागा करे पाट्टा करे बरना पाट्टा देनानि लेन अलटमेन्ट देनानि इमार्जेन्सी केसेस 24 आवर एम्बुलेंस सर्विस आबरो ग्रेनानि आबा हायसि चिनि नाहारमु अन्य पॉलिटिकल पार्टी ताम खाय तंग खाया जों नाइले ताम खायनेबा बरक पाबक पाया जों न पायने अरो जों काहामगे न साइमानो अजों पायनाय हुनिनो बरक ब अनेक किसु खायो अचरायनो बुट रुइले जोंनो नायग्ला खायंग्ला जदि नायनाय हिंगाय दिल्लीनि फायबो ब पारावनो नायनाय नाया हिंगाय नखलानि बरकफोरनो ननो नायनाय आबसिक